जोंनि इन्डिया जिहेतु डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो सेकुलार बिदि कान्ट्रि सोर मा पार्टिखौ मोजां मोननानै जइन खालामो बे पार्सनेल फ्रिडमा दङ बेनिखाय बिथाङा जुदि माबाखौ मोजां मोननानै जइन खालामब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो मोनसे समाव जेनेबा जोंहा मानगिदिर चिफआ बिथांखौ लानानै खामानि बाहायदोंमोन खोनानो मोनो जे बिथांनो बिपि बा टिकेट होगोन दा टिकेट होनाय जायोब्ला 14 चिरां हिसाबै माबाफोर खहाफोर जागोन नामा ओरैनोथ' जिखिनि नुदों खहा जानांगौ होननानै सानाखै दा सांग्रां हिसाबैथ' पाब्लिक हल बिथाङा खोब दं होनना आं साना नोंथांमोना लकेल हिसाबै नोंथांमोना बारासिन मिथिगोन खिन्थु आं खिन्थु सानाखै आरो बिथाङा खोब बारा हल दं होननानै दा माथ्र बिथाङा जेन पार्सनेल फ्रिडमा दं जे गावहा जिखौ मोजां मोनो बेयाव जइन खालामनानै कन्टेस्ट खालामनांगौ कन्टेस्ट खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन बे बिथांनि बाथ्रा बेखौसो रावबो होबथाना जोंबो होबथानो थाङा नों कन्टेस्ट खालामनाङा होननानै बा बेबायदि पार्टि जइन खालामनाङा होननाबो जों बुंनो थाङा खारन बे पार्सनेल फ्रिडम बेखौ बिथाङा इउटिलाइज खालामगोन आरो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव फैसिगोन होननानैबो खौरां मोननाय बेखौबो दासिमबो कनफार्म जाथ'वाखै आंबो खोनादोंसो खिन्थु कनफार्म नङा बेनिखायनो जेबो कमेन्ट होथ'लिया बाव सार बाइ इलेक्सनाव बेसेबांसो जौखोन्दो भट जों सान्दों थांनाय पार्लियामेन्ट माबायावथ' जोंहा भटआ जथेस्थ' खम जादों सिगांफोरनिफ्राय एबार खिन्थु बेबायदि जानाय नंला एबार अन्तत' जोंनि एगेन्स्ट पार्टिनि केन्डिडेट जायानो दाजाथों बिथांनि एगेन्स्टै जोंनि केन्डिडेटआ मिनिमाम 50,000 भटनि बारा भटआव देरहागोन आं बेखौ जों दासिमहालागै कनफार्म जाना दं